हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव फिन बरायहरबाय। नै जोङो दायो दैमालुआव थांगासिनो दं आरो जोंनि दैमालुआवहाय गफुर आनसलिकनि ब्रह्म धर्मनि मिटिं जादों आरो नै थाबायनानै थांदों। ओइ बाबाजों थांफानो जेरायनि बाबाया फैगासिनो दं। नै मोनफैबाय जोङो। Ada aibana, jelas sebenarnya kenapa ya kau yang tak kelihatan deh, dia pun cek apa deh. Ada, kau punya apa? Double ini logoफोर थांनोसै जोङो थाबोआसै दसेनो फैबाय मोजाङैबो देखायजोबनो हायासै आं ओरैनो खावला सिला लाबाय आंनि भिडिअखौनो बांद्राय मानसिफोरनि गेजेराव लानो लाजिलायलांहाय नोंनि सिख्लाफोर नायोबा बायोबा थाबायनानै थांसै दहायथ' गारिजोंसो फैनो मोन्दोंमोन बिफाजों दाथ' बिफाबो गैबावा लासै थाबायलांसै हरो मा लाग्रा जाखो मायु मेथाइ दङ जेकेटानो मोनथाम दं लेखा दं थाबायनो आयु दाबो मोनहैया नै 10-15 मिनिटनि लामाखौ आधा घन्टानि बारा लाबाय जोङो दासो मोनहां जादों लांगोना न' मोनफैनानै दसे जिरायबाय नै एकदमबारे मेंग्लिजोबखाबायमोन आं थाबायना फैनो एफा गोजान थाबायैया गोबाव जाथारबायमोन सिगांसो जा गोजान थाबायमोन दा बारा थाबायनोबो हाला मथिथि नालाय आङो ओंखायनो मालाय न'जों फैबावदों आङो एकदम लामाजों फैबासै लामाजों एसे गोजान जायोमोन आरो ओंखायनो मादै मोनहैनाय बासो होबाय ओमफ्राय भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै स' नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला खोन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनो कमेन्टबो हरबानो जाबाय